ভিডিও ফাইমানি কারণখা থাंनाय समबार 28 तारिख कलायु समबारनि हर आनि हर प्राय 25 থেকে 30 जना बीजेपी नि गुंडा बाहिनी रक नि तुफान ग्रुप देहना तमा ग्रुप रक बहतां बरक आनि हर फाइलाय प्राय 15-16 खान बाइक कनै कथा रक कावै फाइलायो आनि नगो फाइलाय 7:30 दिगे कारण तमा कारण के आनो माबुनाय निके आनि बसागो सराय गनां बाङै आनो बरक बुआनि बाङै सेबाबो साहस खायरागलिया बनि आनो तमान माबुसिनाय हमाले बरक जेटा बिसिं बरक निथानि कन्ट्राक्टर निथानि रां थुं जालाय माने पार्सेन्टेज जालाय माने ब लीग निथांखा लीग खायनाय सबा खुद मंडल सभापति अमर जमातिया ओंखे उ फटोनो आं सुदु पोस्ट खायमानि कारणे बरक आनि अरब फाइलायो कारण बनि जतो बिसिंनि पार्टीनि नामे बरक रां थुं सावि निजेनि बहक सपंलाय दंमोनि निजेनि पकेट साकसाकनि पकेट सपंलाय दं बरक जाक बरनो व्यक्तिगत बेपार जों बिरोधी जों खायनाय निरबो जदि माइ दंगाके निरबो खायो अमक सुजाक और कोनो दिमत करै निरब अनेक किसु सिन बाङै सुयो जों अनेक किसु सुइनाय पलिटिकल अमन किन्तु निरब जेबाबे फाइ आनि नगो फाइयो निरब आनो अटैक खायन फाइमानि अमक किन्तु गणतान्त्रिक निरब आनो मा कांखे निरब फोन तै बानिनि सेबाबे सोशल मीडिया ति रिप्लाई रवानि नांमानि किन्तु हाय निरब डाइरेक्ट फाइखा आनो सिक्रि सकरो खायन बां निरब जेसपा फाइदि आंकिरिया निरब हाय बेकरें सानाय बर हिम्मत तंखांखे उ बाहासानाय कनै गथाना रय रहदि बरक फाइथों बाहासानाय र फाइथों आनो बुआनि तगानि फाइथों आं तयार तंगु बरक काहादे फिरौया आंबो फुनु रय रनाय ठीक खायो निरन उ धमक बाय आंकिरिया किरिनाय जादों 2018 परे आनो कबामा बरक बीजेपी नि थेके हुमकि बुथारान टकथारान आनो दमक रखा किन्तु ताबो पर्यन्त आं किरियाखो बनि परे बुसिन कबामा बरक न तगुइ खायो निरब नगो हारनि श्रेष्ठ खायखाम 30-40 जना कानायसिनि र 30 बाबु मण्डल बुजागय मानि मा साफानो नगो हासै तंया जों सिलाइनि बिरुद्ध लराय खायो उ जागा सफायो निनि AK-47 नि बिरुद्ध लराय खायो निरहाय उ सेंमें गुंडा बाहिनी बतरनो किरिनाय जाति आनो ताखाखादि जों जरा कम्युनिस्ट बादि खायनाय बहायरावनो किरुइ जों राजनीति खाया रामदा बाहिनी नो किरि राजनीति खाया आ जायरा बाहासानाय बरनो रहदि हिम्मत तंखाके फेस टू फेस कक सालायनाय बमहाय बनि बुसु बरक सिथाय तंखा रोंथाय तंखा बमहाय बनि पलिटिक्स कक सालायनाय जे बरक फायनाय बरन बिरुद्धे 80 बছর परे फानो 20 नाव खि सतै पें तंफानो आनि बिरुद्धे जदि अमहायके निरक याकाय आंखे आं निरनो थाना कुद सप्रेनाय गुजरात दांगानो नुबाय खानाब्ले बुसुक बছর कायथांखा प्रधानमंत्री मासे बिखा नरेंद्र मोदी फिया समय सकायखाके बरक बहायनो ताबुक जाबर जीवन जेल कादक दं तमा हुंदि मुस्लिम निंथों तमा हुंदि आरएसएस नि हिंदू निंथों ताबु बरक ताबुक जेल जाबर जीवन कातै दं क्षमता तंहि ताबु निरक क्षमता सालबसे तंनाय सीपीएम हाय बीजेपी 25 बছর तंनाय जात क्षमताया आगामी 5 बছর तंनाय जे तंया ठीक करे हायनो हुबो निरक जेबाबे बरनि अर थांगै अम हाय सिक्रि सक्र दमक तुफान ग्रुप सिलाइ ग्रुप नसा जों किरिया सिलाइ ग्रुप बायसे जों लराय खायबो हाजार सिनि कर्मी सयत अंथांखा हायबो जों क्ल असरया अम हाय तुफान सुफान ग्रुप देखो तमालेर निरक उन्नति खायमाखौ आसो तमा खायमाखौ निरवासो जों बा प्रश्न खायनेब्ला क्वेश्चन खायनेब्ला निरक बिरोधी दंबा हाजार क्वेश्चन खाय जों हाजार जवाब रबो निरक हाके मारनायको टाक्स मंडल नि नेता मानसि बोले लाख मालिक पाइखा बनि थांनाय बेदि बिसासा यांखे जारा उ दिनो थाङि बनि नगो थाङि माइ दै जानाय सखा साखानाय नुलायनाय बर नुबाय खाना निर नग अम हायखे जों साखा जों सायाखो हाबो निरके बेकरें इसा मासा माबा फाइबाय जाव रोमुं तो आं रखा थानाव केस खायखा थाना जे खायमानि खायनाय बनि प्रशासन जे खायमानि खायनाय किन्तु अम हायखे बार खाय दं हांखे निर जतबार फायनाय अतबार केस खायनाय एवं केस खायते केस एतो स्ट्रंग नाय निर यावै थांमायाते निरनो सनाया कुदक थानाव बरं नगो फाय साधारण बरं नगो फाय अम हायखे हुमकि दमकि कारेन्ट करै जरा रगो बिनो दमर फायनाय आं सावन मुसुगु सिनि लोकुनि बर रनो बाहायनो विशेषके कलंकाय बर कलंकाय लोकुनि सकद्रि नो बां बिनम्र अनुरोध खाय मुसुगु
নিনি পারানি বড় রণ থামক বাইদি কারণ এক সময় উগ্রপন্থী অম হাইখেন সারা রাজ্য সড়ক থাঙ্গো কিসা কিসা খাইতে খাইতে কে সাহস মাতে মাতে কে বহাইখেন এক সময় সিলাইতে উগ্রপন্থী নিজে নসানো সাক সাক নসানো ওলকে সাকনি বরক সানো খাইবাই ইনকে যদি বারাবাरि খাंके तेबु যদি বরক অম হাইকে উত্তেজনা খাইনি অম হাইকে বুতাওগানি ফাইগাंके आं लिखितभावे लोकरागो बरनाय मयालो बरनाय पित्रा मयालो बरनाय हदाबो जानकनाय व्यक्तिगतभावे आं जानकनाय खानबांनो कयन मुसुगु अम हाय बेसी बाराबारि तांलायदि राजनीति खायनाय इनके सुजा कक बायमा खायनाय और जागा व्यक्तिगत आक्रमण खायन बंद खायलायदि